खुलुमबाय रायजोफोर दिनै मोनाबिलिनि खौराङाव फिन खेबसेबाव बयखौ बरायनानै लाग्रोबाय। दासिमनि खौरांफोरा जाबाय। गिबि खौराङाव दङ रुनिकाटा जाथायनि उनाव थामथि सानाव आगान होबाय चिरां आरो क'क्राझाराव इन्टारनेट सिबिथाय बन्द फोसावनाया। चिरां जिल्लानि रुनिकाटायाव नुनो मोनगासिनो दङ रेपिड एक्शन फर्स बिफाननि गोख्रों सांग्रांथि होनाय। रुनिकाटा ओनसोलनि आदिबासि गामि फारसे रौना होलांदों गोबां RAF रैखाथि हान्जाया। मख'नो गोनांदि दासान्दि गोबां सुबुंफोरा हालाय-हाफाय जागासिनो दं इन्टारनेट बन्द एबा इन्टारनेट गैयिनि थाखाय। गुरुदेव कालीचरण ब्रह्म ट्रास्टनि बानजायनायाव गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि 167थि जोनोम सान फालिनाय आरो 8थि गुरुदेव कालीचरण ब्रह्म बान्था गथायनाय हाबाफारिखौ उदालगुरि कलेजनि अडिट'रियामाव सानसेनि हाबाफारिजों खुंफुंनाय जालांबाय आरो बे हाबाफारियाव हांख्रायजानाय आलासि महरै बाहागो लादोंमोन दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि खोरोमदाव औवारी बिथाङा। हाबाफारियावनो आलासि महरै बाहागो लानो हाबावो दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो गाहाय नेहाथारि दिनेश ब्रह्म, सुबुं फोनांजाब नेहाथारि नितु बर', उदालगुरि जिल्ला एबसुनिफ्राय फारियै आफादगिरि कर्नेलियास दैमारी, रांगिरि सानसोरां ब्रह्म, सोलोंथाइ नेहाथारि सान्थौसा बर' आरो लोगो गेलेमु नेहाथारि रोनतुंग्रि बर' बिथांमोना बाहागो लादोंमोन। 9 एप्रिलाव जानानै थांनाय बिसायख'थि खामानि मावनो थांनाय कार्बि आंलं जिल्लानि गोमाना थानाय फोरोंगिरि कर्नेलियास किन्द'खौ जोबथारनायाव नागिरना मोनबाय। सनिबारखालि कार्बि आंलं जिल्लानि काजिरंगा खाथिनि रंमवारा हाजोआव किन्द'खौ गोथै सह'आव मोननाय जायो। पुलिसा हाजोनि हाग्रानि गेजेराव बिनि गोथै सह'खौ जेबो गानि हालोदाव बोखांनो हायो। बे जाथाया लोगो लोगो गिखांनाय थासारि सोमजिहोदों। बेराफारसेथिं फोरोंगिरिनि न'खरा दुखुजों बुंफबदों। बे जाथाया मोनसे गिखांनाय थासारि सोमजिहोदों। गुबुन गुबुन आफादफोरा बे जाथायनि सायाव दुखु मोननाय फोरमायदों आरो मोजाङै जाथायनि सायाव नायबिजिरनांगौ होनना दाबि खालामदों। मख'नो गोनांदि थांनाय 9 एप्रिल खालि बिधानसभानि बिसायख'थिनि समाव कर्नेलियास किन्द'आ कार्बि आंलं आरो नगाव जिल्लानि सिमायाव थानाय रंमवारा ओनसोलनि 19थि सरफ काटार LP फरायसालियाव 3थि भट सोग्रा मावख'गिरि महरै खामानि मावदोंमोन आरो बिसायख'थि बिबानखौ मावफुंनानै जेब्ला न'आव फैदोंमोन बिथाङा बेयावनो गोमादोंमोन। जेराव मिथिनो मोननाय बायदिब्ला फोरोंगिरिया बिसायख'थिनि खामानि मावबाय थानाय समाव खेबनै लोमजादोंमोन। बेनि उनाव जायगानिफ्राय हरखाबै बिथाङा गोमादोंमोन। उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद आरो मुंख्लं परदाना दैमारि ट्रास्टनि बानजायनायाव आरो पानेरि दख'रा एबसुनि हेफाजाबजों मुंख्लं परदाना दैमारिनि 28थि मुंख्लं सानखौ सोमलिगुरि गामियाव दिनै फालिनाय जायो। हाबाफारि बादियै फुंबिलि आर'जनि उनाव आफादनि फिरफिलाखौ बिरहोयो जिल्ला एबसुनि मानगोनां आफादगिरि कर्नेलियास दैमारी बिथाङा। मुंख्लं परदाना दैमारिनि मुसुखायाव बिबार बावजेनगिरि महरै मुंख्लं परदाना दैमारि ट्रास्टनि मानगोनां मासिगिरि बुद्धिराम बर' बिथाङा बाहागो लायो। हाबाफारियाव ओनसोलनि मेलेमजिबि, जिल्लानि बिबानगिरि आरो गासै दख'रा एबसुनि मावथि बिबानगिरि बिथांमोनाबो बाहागो लानो हायो। फारसेथिं टंला दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायावबो मुंख्लं महन्त रामसियारिनि मुंख्लं सानखौ फुख्रिपारा गामियाव फालिनाय जायो। गोबां ओनसोलावनो सिखाव खावनायनि जेंनाया सानफ्रोमबो बांबोगासिनो दं। बेबादिनो मैला गारग्रा गारिनिफ्राय बेटारि खावनायनि जाथाया दुंहाव थासारि सोमजिहोदों। जाथायनि बागै मिथिनो मोननाय बायदिब्ला बिश्वनाथ जिल्लानि चटिया मजलिया फरायसालिनि लांगोनायाव नोगोर निगमनि मैला गारग्रा गारिफोरखौ लाखिना दोननाय जादोंमोन आरो रावबो गैयैनि खाबु लानानै गारिनिफ्राय सिखावा गंनै बेटारिखौ खावनानै लाङो। लोगो लोगो जाथायनि सोमोन्दै मिउनिसिपालिटि बिबानगिरिनो फोरमायहरो। बेनि अनगायैबो पार्किं थावनिनि साखाथियाव थानाय हेम्पियन मेर्क्स एकाडेमिनि CCTV केमेरायाव गासै खावनाय जाथाया सेबखांजादोंमोन। फुटेजखौ नायबिजिरनायनि उनाव पुलिसा सानै सिखावखौ हमनो हायो। फारसेथिं चटिया पुलिस थानानि SI अनुमेचेआ सिग्रोमनानै पुवामाल गामिनि थागिबि रमजान आली आरो इन्ताज आली मुंनि सानै सिखावफोरखौ हमनो हानायाव जाफुंसार जानो हायो। खोला चटियानि कर' आइनि गंसे स्क्रेप फालांगिरिनि गलानिफ्राय खावनाय मोननै बेटारिखौ बोखांनो हायो आरो दाखोर फालांगिरिजों लोगोसे सानैबो सिखावखौ जिल्ला जोबथेसालियाव दैथायहरनाय जायो होनना मिथिमोनदों। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों BTC हालामनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। 2026 आरो 2027 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय
क'क्राझार तिनिआलिनि हल्टुगाव आउटपस्टआव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुला फार्स्ट इयारनि थाखाय प्रि एडमिशन एबा जेबो बेसेन होनाङालासे मुं थिसननाय आरो फर्म गथायनाया दासान्दि सोलिगासिनो दङ आरो बेनि गेजेराव देग्लायनि मेट्रिक आनजादाव 100आव 75 जौखोन्दोनि गोजौआव जौखोन्दो लानानै उथ्रिसार जानो हानाय साबा फरायसा एबा बिजाथिफोरनि थाखाय आबुङै जेबो बेसेन होनाङालासे मुं थिसननो आरो फरायनो थाखाय खाबु होनाय जादों आरो बेनि अनगायैबो बोसोरै फरायसा आरो फरायसुलिफोरखौ लानानै EBS ट्रिप एबा सोलोंथायारि दावबायनायखौ लानाय जायो। मख'जाथावदि बे बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुलाव आर्ट्स स्ट्रिमनि थाखाय आयदा हिसाबै इंलिश ML बड', पलिटिकेल साइन्स एजुकेशन, हिस्ट्रि, इक'नमिक्स, एडभान्स बड' गासैबो आयदाखौ मोननो हागोन आरो बे सेकेन्डारि स्कुलाव इंराजि आरो बर' बिजोङा थागोन। मोजां सोलोंथाइ लानायनि अनगायैबो बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुलाव उफ्रा सोलोंथाइ हिसाबै एनभायरनमेन्ट फिल्ड स्टाडि बायदिखौ लानानै सोलोंथाइ लानो हागोन। बेनि अनगायैबो बे फरायसालियाव हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा आलादायै हस्टेलनि खाबुफोर होनाय जादों। बेनि थाखाय नोंथांमोना आबुङै मिथिबावनो थाखाय एबा थोंजोङै फोनांजाब खालामहर 9101488399 जानबुं नम्बराव। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां BTC हालामनि रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों गोजोनथाव खौरां। बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुला 2026 आरो 2027 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय लानानै फैदों नार्सारिनिफ्राय लानानै थाखो 9 सिम फरायसा आरो फरायसुलिफोरनि गुन गोनां सोलोंथाइनि थाखाय खम बेसेनावनो गोदानै मुं थिसननायनि खाबुखौ
होगासिनो दं। मख'जाथावदि क'क्राझार जिल्लानि हल्टुगाव आउटपस्टआव थानाय क'क्राझार तिनिआलिनि बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुला गुनगोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे थाखो 9 नि थाखाय इलेक्टिभ साबजेक्ट महरै मेथामेटिक्स, जिअ'ग्राफि, हिन्दी, हिस्टरि बायदि आयदाखौ लानो हागोन। मोजां सोलोंथाइ लानायनि अनगायैबो बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुलाव उफ्रा सोलोंथाइ हिसाबै इनभाइरनमेन्ट फिल्ड स्टाडि, इंलिश स्पिकिं कर्स बायदिखौ लाफानानै सोलोंथाइ लानो हागोन। बेनि अनगायैबो गोजान लामा हान्थिनानै फरायग्रा फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय आलादायै मोजां हस्टेलाव थानानै फरायनो हानायनि खाबुफोर होनाय जादों। बेनि थाखाय नोंथांमोना आबुङै मिथिबावनो थाखाय एबा थोंजोङै फोनांजाब खालामहर 9101 488 399 जानबुं नम्बराव।